हेलौ लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबाय। दिनै जों सोलोंनो मोनगोन लेसन 3 आव डेस्कटप कम्पिउटारखौ माबोरैहाय कानेक्सन खालामो आरो बेखौ माबोरैहाय अन खालामो। अब्ला फैदो दावहाथिलियाव ओंखारदोनि। गिबियावनो UPS खौ रेडि खालामनानै लाग्रो। UPS खौ बेक साइडै दिन्थिगोन आं नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना कानेक्सनखौ मोजाङै नुनो मोनो। बेयो UPS नि मेन केबल। UPS नि मेन केबलखौ जोङो सुइच बर्डआव कानेक्सन खालामनानै हो। बेयो आंनि LCD मनिटर। दानि मनिटराव बांसिनानो सेप्टा। मनिटराव गासै मोननै रोखोमनि केबल थायो। बेयो जाबाय पावार साप्लाइनि मेन केबल 3 पिन दङ बेयाव। बेयो जाबाय VGA केबल। VGA केबलाव फिसा फिसा पिन थायो। खाथियाव नायोब्ला नुगोन। नोंथांमोननो उल्था साइडै दिन्थिनि। मनिटरनि बेक साइडआ बेनो। केबलफोरा हेबनानै दङ। बेफोरखौ थोंजोङै खालामना लाग्रोनि। बेयो जाबाय मनिटरनि मेन पावार साप्लाइ केबल। बेजों कारेन्ट साप्लाइ जायो। बेखौ जों बख'नोबो हायो। बेयाव मोनथाम रोखोमनि गुदुं दङ। बेखौ जों मनिटराव सोनोबो हायो बख'नोबो हायो। सकेटखौ नायना ला। अब्ला बेखौ जोङो UPS आव कानेक्सन खालामदो। बिनि उनाव VGA केबलखौ दसे दोनथ'। दानिया CPU खौ लाबोबाय। CPU खौ खाथियाव बहायना दोनथ'। बेयो जाबाय बेक पेनेल। सरि जायगाया एसे टेक जादों बोथ्रोदना होबावनि। बेफोरो जाबाय पर्ट्स आरो बेयो जाबाय CPU नि मेन पावार साप्लाइनि सकेट। CPU नि केबलखौ लाबोबाय आङो। बेबो मोनथाम गरं दोङो। बेखौ जोङो बेयाव सोना हो। बेबो एखे मनिटरनि केबलजोंनो एखे। बेखौ जोङो UPS आव सोना होनांगौ। दानिया VGA केबलखौ नायदोनि। VGA केबलखौ जोङो CPU आव सोनोसै। सोनायनि सिगां जों नोजोर होनांगोन दि बेयाव थानाय पिनफोरा जाहाथे गरङा मिलायो। बे मोनसेयानो। VGA केबलखौ बेयाव सोनांगोन। पिनखौ नायनानै ग्रोब सोनानै हो। जेब्ला सोनाया जायो अब्ला गोजौनि नाटखौ मारिना हो। गाहायावबो मोनसे नाट दङ बेखौबो समानै मारिना हो। जाहाथे टाइट जायो। गोरा जायागौमानि मारिनानै होबाय था। जेब्ला टाइट जागोन एगारना हो। बिनि उनाव कीबर्डखौबो दोननो जायगा गैया दै। इयावनो दोनथ'नोसै आं। बेयो जाबाय कीबर्डनि USB केबल ओल्ड मडेलनि। बेनि पर्ट्सफोरा गोजौआव दङ। मोनसेया माउसनि आरो मोनसेया कीबर्डनि। सिम्बलखौ नायना सोनांगौ जोङो। बेयो एसे गथा रोखोमनि। एसे एडजास्ट खालामनानै सोनांगोन जोङो जाहाथे पिना जेबो गाज्रि जाया। बे मोनसे गाहायावबो सोनो हायो। नाथाय बियो एसे सेप्टा मडेलनि आरो पर्ट्सफोरा। माउसबो सोनो हायो गाहायाव। मोनब्रैनि मादाव जेखिजाया सोबाबो जागोन। बेयो जाबाय माउस। USB आ सेप्टाखायनो जोङो गाहायनि सेप्टा पर्ट्सआव सोगोन। बे मोनब्रै पर्ट्सआव जेखिजाया मोनसेयाव सोना होबानो जायो। सोनाया जाबाय। गासैबो फिटिं जाजोब्बाय। बेयाव अडिअ' जेक पिन सोनाय जायो। बेयाव माउसबो सोनो हायो। दानिया जाबाय। दोननाय प्लेसआ एसे टेक जादों लोगोफोर। नोंथांमोना जास्ट माने रोंनोल' नांगौ माबोरै कानेक्सन खालामनांगौ बेखिनिखौल' नायबानो जाबाय। बे CPU नि मेन पावार बुटन। दानिया जोङो स्टार्ट खालामनानै खनसे नायदोनि। कम्पिउटारखौ माबोरै अन खालामो बेखौ दिन्थिदोनि। बे मोननैयानो जाबाय मेन पावार साप्लाइनि केबल। मोनसेया जाबाय CPU नि आरो मोनसेया जाबाय मनिटरनि।
दानिया नायदो माबोरै अन खालामनांगौ डेस्कटपखौ दिन्थिदोनि मेन सुइचखौ अपेन खालाम बेनि उनाव UPS आव फैदो दानिया UPS खौ एसे सिगांथि दिन्थिनि बे जाबाय UPS नि मेन सुइच बुटन मनिटरखौ नोंथांमोननिखि मोखां खालामनोसै दानिया कीबोर्डखौ एसे गाहायाव दोनथ'नि UPS खौ अन खालामनोसै आं UPS आ अन जाबाय बिनि उनाव CPU खौ क्लिक खालामदो बिनि उनाव मनिटरखौ अन जायाखैबा अन खालाम जाखादो दिसुन दसे सम नेथ'नांगोन मानो होनबा बेयो स्टार्ट जागासिनो दोङो कम्पिउटाराथ' अन जायोब्लाबो नोंथांमोना बेखौ नुनाय नङा मानो होनबा आं नोंथांमोननो एसे स्राङाव भिडिअखौ बानायनाय जादों बेनिखायनो नोंथांमोना हमनानै मोननाय नङा जियानो जादोला नोंथांमोना जिखिजाया प्रसेसखौ मिथिबानो जाबाय नोंथांमोननो आङो कानेक्सननिफ्राय कम्पिउटारखौ माबोरै अन खालामो बे लास्ट प्रसेससिम दिन्थिनायानो जाबाय अब्ला नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों जानांगौ अब्ला कम्पिउटाराथ' अन जाखांबाय अन जाखांनायनि उनाव बोरै शाटडाउन खालामो कम्पिउटारखौ डाइरेक्टलि अफ खालामनो नाङा शाटडाउन खालामनायनि प्रसेसखौ उनाव मोननोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।